खुलुमबाय दिनै 25 जानुवारि 2024 बिस्थिबार गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सासे आइजो पेसेन्टखौ फाहामथायबाय थानायाव रं एबा गोरोन्थि फाहामथाय होनानै बुथारदों होननानै आइजोनि नखरनि मानसिफोरा बुंदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय दुलु दास, टिहुनि थागिबि। दुलु दासनाव थायरयडनि बेराम जादोंमोन। नखरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला दुलुआ डक्टरा इन्जेक्सन होनायनि सिगां मोजाङैनो रायलायगासिनो दंमोन आरो मोजाङैनो दंमोन, नाथाय इन्जेक्सन होनायनि उनाव बे जाथाया जादों होननानै अजद दैखांदों। मणिपुराव आसाम राइफलनि सासे जवाना गावनि लोगोफोरनि सायाव फायारिं खालामदों, हरखाबै फायारिं खालामदों आरो फायारिं खालामखांनायनि उनाव गावबो गावखौ गावनि सार्भिसनि फिलाइजों गावनानै थैदों आरो बे जाथायाव 6 जवानफोरा जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जाथायखौ खालामनाय जवाननि मुङा जाबाय कुकी, नाथाय कुकीया बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव मिथिस'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिश्वनाथनि दुले साहा बागानाव गंनै क्वार्टाराव हरखाबै गिथाव बाथाव अर खामदों। केन्डेल लगायना दोननायाव बे जाथाया जादों आरो बे जाथायाव रावबो जेबो जायाखै आरो रावबो जोखोम जायाखै। उनाव अर खोमोरग्रा हान्जाया फैनानै अरखौ खोमोरनो हादों। हासुदै लोंहोनानै सासपेन्ड खालामजाबाय। तामिलनाडुनि नेशनेल ल' इउनिभार्सिटि तिरुचिरापल्लीनि फाइनाल इयाराव फरायबाय थानाय 2 ल' फरायसाफोरा जुइसजों हासुदै लगायनानै सासे लोगोनो लोंहोनायनि जाहोनाव 2बो इउनिभार्सिटिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। हासुदै लोंजाग्रा बा हासुदै मोनलोंग्रा लोगोआ बिसोरनि सायाव कमप्लेन होनायनि उनाव 2बो सासपेन्ड खालामजादों, नाथाय बिसोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। लोगोसे बे जाथायखौ लानानै इउनिभार्सिटियाव गोबां सावरायनायबो जादों। महाराष्ट्र रायजोनि पालघराव सासे 60 बोसोर बैसोनि आइजोखौ फिसौलाया गनजों बुनानै बुथारदों। बिबैया बखिबाय थानायाव जौ लोंनाय फिसौलाया बे जाथायखौ खालामदों। उनाव पुलिसआ दायनिगिरिखौ हमदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय धर्मवीर, 23 बोसोर बैसोनि आरो बुथारजानाय बिबैनि मुङा जाबाय आनन्दी टकरे। महाराष्ट्र रायजोनि बासायाव 3 इउआरनि स्टाफफोरा रेलवेनि सिगनेलआ प्रब्लेम जानायनि थाखाय सिगनेलखौ फाहामबाय थानाय समाव हरखाब गंसे लकेल ट्रेनआ बिसोरखौ सौनानै जाब्रबथाय खालामनायाव 3बो जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय बायेन्दर बासुमित्रा आरो सोमनाथ उत्तम लाम्बुत्रे। रायजो राजाफ्रा 3-4 बोसोराव बिसोरनि आखुखौ नुनो मोननानै इउपिएल हानजाखौ नेवसिनानै दोनफिनगोन। बिपिएफ हानजाया बिदेशनि साफ्रोमबो रायजोफोरनि थाखायनो खामानि मावबोदों आरो रायजोफोराबो हेफाजाब दं होननानै मुनमुन ब्रह्मआ बुंदों। नैबे 3-4 बोसोराव बिसोरनि आखुखौ नुनानै 15 बोसोराव जेरैहाय बिसोरखौ उनाव नेवसिनानै दोनदोंमोन, एबार पुनराय रायजो राजाफ्रा बिसोरखौ नेवसिनानै दोनफिनगोन। बिपिएफ दोलोआ बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजानि थाखायनो बिटिसिआव थानाय 13थानिख्रुइबो बांसिन जाति जनगोष्ठीनि बिपिएफ दोलोआ बिटिसिनि 35 लक्ष रायजोनि मोनसे बिसास खालामजाथाव मोनसे पलिटिकेल हान्जा। बाहाय बयबो मोनफ्रोमबो जातिनिफ्रायनो मोनफ्रोमबो साफ्रोमबो रायजो राजायानो बिपिएफ दोलोआव हेफाजाब दङ आरो जिहेतु बर्तमान जि सरकार सालायगासिनो दं, अनैतिक भाबे सरकार, आनडेम'क्रेटिकेलि सरकार सालायगासिनो दङ, आनहलि सरकार सालायगासिनो दङ। बे सरकार सालायनायाव रायजो राजाया खुनु सन्तुष्ट गैया, जिकुनु जाति जनगोष्ठीयानो बेहाय सन्तुष्ट गैया, बे सरकारनि सायाव फोथायनाय गैया। गतिके फैगौ दिनाव बिपिएफ दोलोआव बयबो लावसे लावै बयबो लोब्बा लाखिनानै बिपिएफ दोलोखौ आरो स्ट्रं खालामनायाव बयबो सांग्रांथि जादों। इलेक्शन फैगासिनो दं, लान्ट्रि एमपि इलेक्शन, बिटिसि इलेक्शन आरो स्टेटनि एसेम्बलि इलेक्शन। बेनि थाखाय बिपिएफ दोलो हिसाबै दासिम माबायदि, जिहेतु बिपिएल सरकारा 3 बोसोर थांबाय, बेखिनि समनि गेजेराव बिथांमोना मावनो हायो रायजो राजाफोरनि माबायदि? बिपिएफ दोलोआथ' जेब्लायबो रायजोजोंनो दङ। रायजोआ बिपिएफ दोलोनि सायाव बिश्वास दङ। नैबे सरकारा कमप्लिटलि फेइलार। 3 बोसोरनिख्रुइ बांसिन बारबाय, 3 बोसोरनिख्रुइ बांसिन फाइनान्सियेल इयार बिसोरो दिनै इउटिलाइज खालामगासिनो दङ। मोनसेबो फाइनान्सियेल इयारा मोनसेबो साक्सेस गैया, रायजो राजानि उन्नति खालामनो हायाखै, मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि जेबो अनसायनाय, जेबो लुगैनायखौ सुफुंनो हायाखै। हिन्जावानो होन, हौवायानो होन, उन्दैयानो होन, स्टुडेन्टआनो होन, रोंगौथि गोनां रायजो राजायानो होन, साख्रियालानो होन, साफ्रोमबो सन्तुष्ट गैया। गतिके आल्टिमेटलि
जवा 15 बोसोराव रायजोफ्रा जेरैहाय UPPL दोलोखौ माबानानै नेवसिनानै दोनदोंमोन एबार बिसिनि नैबे 3-4 बोसोराव बिसिनि आखुखौ नुनानै 15 बोसोराव जेरैहाय बिसोरखौ उनाव नेवसिनानै दोनदोंमोन एबार पुनराय रायजो राजाफ्रा बिसोरखौ नेवसिनानै दोनफिनगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।